अमा बेदर एवगासिनो लोगोफोर इथिंजा ओमफ्राय बिथिं ना फ्राय एवगासिनो ओमफ्राय नाया मा होनो इदिबो लाबोदोंमोन ना सिंसा फिसाबो लाबोदोंमोन वाव नै लोगोफोर आलासिखौ जाहोनो मा लाबोखो दिनै खावसे दोनबाय ओमफ्राय नैबो नायाबो बुरजाना नैयो ओमफ्राय नै इयो एकदम लकेल ना आरोना लोगोफोर इखो मोजां मोननायखाय बायना लाबोदों आइमोना ना सें ओमफ्राय ना थुरि दिंखियाजों बुट बयलार बेदर ओमफ्राय इथिं अमा बेदरजों ना फिसाजों मैथा ओंखाम ओंख्रि गोथाव संना होनायनि थाखाय अनफ्लादो इनो गिसि संख्रि ओइलाय आंथ' जादोंनो मालायनि संख्रि आंनोथ' नांला बयलार गोथाव जादोंना जायाखै मा मा खोन्था मोजाङै गोथाव एसेल' जाबाय खोमा ना जागोन ना बेदर जागोन जोंहा बिखुमजो जायो इखोबो नै मा दे गोथाव जादोंना जायाखै मा दे जा हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय थाबाय ओमफ्रायो जोंहा बिराद बुरजा आलासि फैनो नागिरदों एकदमबारे फेमिलि न'नि गोजा ज' जानो नागिरदों आरोना दिनैहाय ओमफ्रायो नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम दासो आइ बाबामोना बाजार बानायनानै लाबोदों आरोना मा लाबोखोथाय इथिंजा नै संनाय स्टार्ट खालामबायानो बेदर सिमा सिमा खोलि दैले गामलाखौ आजावनो हाया आरो बेदर सुनानै लाबोबाय बयलार बेदर दासो लाबोदोंना नोंसोर इखो बेदरखौ दासो मोनफैदों आइमोना बाजारनिफ्राय ओमफ्राय अमा बेदरखौथ' संबायानो खोमा आनिया नाखौ हालदै फोनखाबाय आरोना हालदै लगायखाबाय इथिं एवगासिनो आनैया ओमफ्राय इयाव मा संगासिनो आनैया अमा बेदर एवगासिनो लोगोफोर इथिंजा अमा बेदरजों आलु एसे होखाबाय आरोना ओमफ्राय बिथिं ना फ्राय एवगासिनो ओमफ्राय नाया मा होनो इदिबो लाबोदोंमोन ना सिंसा फिसाबो लाबोदोंमोन वाव नै लोगोफोर आलासिखौ जाहोनो मा लाबोखो दिनै खावसे दोनबाय ओमफ्राय नैबो नायाबो बुरजाना नैयो ओमफ्राय नै इयो एकदम लकेल ना आरोना लोगोफोर इखो मोजां मोननायखाय बायना लाबोदों आइमोना ना सें ओमफ्राय ना थुरि खावसे दोनबाय बुरजामोन नालाय ओमफ्राय मैथाजों संना होनो नागिरदों इखो आलासिनो दाखालि रखम जोंनो होनबावगोन दे दाखालिबो जोंनो मैथाखौनो नाखौनो होनो बावदो आलासि बुरजा फैनायाव जायनि सिगां हायखाना दोननांगोन गैया दोनगोन होनबाबो खामानि गैया नोंसोर बावगारो रायजाबाय बिमाया आनिया खुरनो मोनाखैना ओंखामखौ जोंनो इसोरसो खुरदोंमोन ओमफ्रायो न'नि गोजा सब न'नि गोजा माने ज' जानो नागिरदों फेमिलि ओमफ्राय फैगासिनो आलासिफोराबो मोनफैसिगोन दिंखियाजों बुट दे फुंनि ओंखामखौनो जायाखै दाबो हासबेना दिंखियाजों बुट एवना दोनलायदोंमोन आङो जाथो होननानै नै इथिंजा दालि संगासिनो आरोना लोगोफोर नै एकदम ग्लब गोदौगासिनो ओमफ्राय जोंनो मैथाजों नाखौ होनो बाव दिनैबो सासेया होनखांबाय ओइलाय नै इखौ मैथासो सङोनो दासो लाबोदों जागोन दे ना फिसा इखौ फ्रायल' एवगोन ना नै बेखौ ओमफ्राय माबा लायनि र' मायो बानलु गोरान मोनबाय दालिया नै ओइखौ माजों सङांद' हो मा ओइ मा होनदां इखौ बयलारखौ माजों सङांदो ओइ मा जों आनैखौ धन्यबाद हो नोङो आनै नङाबाथाय जेबो खामानि जानाय नङामोन मिथिबाय मा होननानै मानो
आंखौ मेडिकेलाव लांनोसो हरदो होनना भाबिदोंमोन नामा नों फन हरनायाव बायना लाबोआ मा लाबोआ न'आव फिसिनायखौनो लाफानांगौ नों जाखोन्दाखौ ससेबो ना नंगौ गैला जोब्बाय बाबु एम्फौ लाथा मोनजायैनि दावराव जादों लोगोफोर लुगैयो फैनाया दसथासो लाबानो जायो ए नोंसा एम्फौ लाथा फिसिद' गोबांथार दिंखिया भाजाखौ जाया नोङो नि जि मोजां एवना दोनदों आङो दिंखिया भाजायनि यो ओइ ना गोरान एवदोंमोन दहाय फुङाव बाबाया जानो नागिरनायखाय इजोंनो जाबाय ओंखाम एसे जाना लाग्रोबाय आरो ना आइया ओंखाम गोबाव दोनदो जायो ओंखामा कुकाराव दङ र' ओंखाम एसे जाना ला होनदोंमोन दहायनो दासो बिमा फिसा थुर जादों बेदर एवग्राया सोलायबाय माथो हा रेड चिली होबाय नामा साया जाबाय साया गाइखेर सा गरमथाबो दंबाय नै न'नि गाइखेर जोंहा होनोसै जोंबो लोंगोन र' दा गोलोमफ्लायबाय खामानि मावै लाफैदों माया साननै खुलिसो अ पानि खुलिसो आस्ला टेबोल एसे आवगायनांगौमोन नामा मोनसौनाय नङा सं माया आवगायगोन दे आं भिडिअ लाबाय दं गुमियानि गिफाय जों बोराय नैखौसो हाया समान नङा ओइखौ माबाखौ बोख्लायना होनो हागोन बेखौ बोख्लायना खालामखोब्रा एसे नैयाव हरदो बरिया बिदिबाबो जागोन दे फिसाखौ होनांगौ आंनो फिसाखौ होनांगौ गेदेरखौसो दे लों लोगोफोर नै ना सेंजों मैथा गोखै माब्ला मायो मिरामिस आं दंबावो मोजां साया गैया ओइलाय मोजां गोथारनि साया होथां नोंसोर लोङा मा हिना लेस्रि सायगासिनो लोगोफोर नै लेस्रि भाजा एवनो नागिरदों नै आलासिनो होनो बेदर हायगासिनो आइया मा बेदर अमा हो अमा बेदर हायगासिनो आलासिनो होनो एसे एसे होग्रोनोसै ना आलासिनो वाव टेस्टि नुथारदो गासिबो अमा बेदरखौ जाजोबो ना जाजोबा मायाबो जायो खोमासो ना अमा बेदर अमा जाया अ जाखाया इयो बाबुआ जाखाया अमा आलासियानो नै बेदर जालायानो ओंखायनो ना होबाय आं जा बेवाय गेदेरथारनि फिसाला मा जादोंसलै लावदाव बाहेराव फैना रायलायनो रायलायगासिनो दाननायसो होनबाय रायलायगासिनो ओमफ्राय नोंसोरबो नायदों बिसि बानायबायनासो लावदों हेल' बै मानो फैजा नोंलाय मानो फैजा नोङो जों गासिबो नोंसानो थांदों बनथर' थांसै नोंसानाव नंगौ नामा सेर नांगोन नामा होनबाय जाफैदो नङा बेदरा बेसे गोलैदों नोंनाव आं होलांबावनांगौ नांबावगोन ग्राया नै मोदोमखौ
मोदोमखौ नांगोनो मोदोमसो जायो नैयो जाबाय दे र' जाग्रोथो बेदरखौ दा जाखांना सुना होफै जाग्रो फुङा फुलायनाय गुदुं गुदुं सं माबायदि जादों गोथाव जादोंना जायाखै हो आं संनाय रोंगोन आङो गोथाव जादों बेदरखौ दरनै दरनै जानाय नायबाय इसोरबो आलासिफोरनो होखांबाय आलासिफोर जाबा मा जानो जोंबो जानांगोन ना नासुमि मासे हारसिं संथारजोब्बाय माथो आनैया दा मा फैयो दे आनै नङाबा जाथारनायानो नङामोन आनैखौल' गोसोखांथारो जोंहा आनैखौल' गोसोखांथारो आइयाबो लेंहरनांगौमोनहाय होननानै आनै बयलारा हो आनै बयलारा अबे इयो नै बयलार बेदर ओमफ्राय इथिं अमा बेदर इथिं ना फिसाजों मैथा गाज्रिखौ दिनैखौबा होनाया इसोर लाबोदोंमोन ना गाज्रि नांगौ नामा दहाय लाबोदोंमोन ना इसोर मा नङा माया आं लाफैबाय दं एसे जानोसै आंहाबो नै दाउ बेदरखौ गोथाव जादों खोमा नोंसा बिमाया गोथाव गोथाव एवनो रोंखागो मा बेदर जाखो नोंलाय अमा बेदरखौनो जाबाय नामालै दाउ बेदर सुमियासो अमा बेदर जाखांजोब्बाय आंहा दाउ बेदर मासे जादों बिसिखौ जाया माथो अमाया मोजां जादों गरम जाबाय इयाव माबाखौनो फेनगोन गंसे अनफ्लादो जा बिमानिखैनो एकदमबारे ओंखाम ओंख्रि गोथाव गोथाव संना होनायनि थाखाय अनफ्लादो इनो गिसिब सिबना होफैदो नै आलासिनो ओंखाम होनोसै जोंहा जामा माबाखौनो लाबाखै सं बेदरखौनो बेदरा अबे बेदरा बेदरखौ होफैदो आलासिनो बेदरखौ लांग्रोनांसिगौमोन मा आं लांनोसै इखो दे मा इखो बेदरखौ नों हागोन दे संख्रि ओइलाय आंथ' जादोंनो मालाय आंनोथ' नांला बयलार दङानो अमाबो नांला दसे दसे बेखौ नांला मात्र दरनै बेदर फैनोबो नांला अमा होफैनो दरनै हाया जों बुरजा आंखौनो माला बुंनो जों बेदरखौ दोनदोल बुरजा होनांगोन जाया जायानो थांना हाया गोलैगोन फिसाला जाया नामा नोङो इखो जायो बिजावजालिनि फिसाला माने आंनिबो आंसो अमा बेदरखौ इसे हरनाय जोंहा ओइ मा बाननांगोन तन बिनानै दरनैल' नङा दरनैल' लुनो हाला ओइनो मा मानोबो होबोदो आंनो नांला आजों आं नांला
नांला ना हायिखौ ना बेदर गेलेनायालाय गारनो गोनां जाबाय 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 ना जागोन जों जागोन दे बियो गोलो हो जानाया आलु फाग्ला नांगौ मोनसे मा लादो नै बानलु सिब्रुखौ होफैयाखै बानलु सिब्रुखौ ओइलाय ओरैनो मा ओंखाम होफै मानो नांला नोंलाय दिबि गानो बाबुनलाय गोथाव जादोंना जायाखै मा मा खोन्था मोजाङै गोथाव एसेल' जाबाय खोमा ना जागोन ना बेदर जागोन जोंहा बिखुमजो जायो इखौबो नै मा दे गोथाव जादोंना जायाखै मा दे जा जाखांबायानो माया जारलासो एकदम लकेल थाइबें लाबलायना दोनबाय ओइ मा होनो हो मा सासेनो नैनो जागोनानो होनायखौ गारा अ जानांगौथ' र' बावगारनानै थादों लकेल थाइबें लाबलायना दोनदो दे एसे हयनि नुनो ओइ बाबा मोननो हो बाबा मोननो आंनो नाङा देवले मानो थाइबेंसो बाबा थाइबेंसो आलासिफोरखौ ससे लामासिम दोनहैबाय आरोना लोगोफोर थांजोब्बाय ओंखाम ओंख्रि जाखांबाय आलासिफोरखौ एंगार हरग्रोबाय माने गोजाननिबो नालाय ओमफ्राय दा नै आरो माखासे दंबावो ओंखाम जानो गोजाननिखौ एंगार हरग्रोबाय आरोना आलासि थांनायखाय सिन्था नांबाय ना माइयाबो सिरि सिरि जाबायना ओइ सासेया मामाया फालथुथार ना 이것도 어디 보고 사달래.